अदालगुरिनि बोरिगाव BCDCआव खुंनाय बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनायाव दैफांखथि FCनि देरहासारनाय। अदालगुरि जिल्लानि दैफांखथि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंनाय बड'लेण्ड CEM काप जोलुर गेलेनाय बादायलायनायाव दैफांखथि FCआ देरहासार जायो। थांनाय 14 जुन खालि 37 नं दोनस्रि बियाबनि सिङाव थानाय दैफांखथि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बे जोलुर गेलेमु बादायलायनायखौ बेखेवनानै होदोंमोन। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे जोलुर गेलेमु बादायलायनाया थांनाय 18 जुन खालि थुंगेबाय। बिनिनो जोबथा बादायलायनाया दैफांखथि FC आरो सेलमारि FCनि गेजेराव जादोंमोन। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव दैफांखथि FCआ 2 गल सोनो हानानै सेलमारि FCखौ फेजेनो आरो देरहासार जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै 37 नं दोनस्रि ब्लक TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारिया बाहागो लादोंमोन। लोगोसे सेथि देरहासारनाय दैफांखथि FC जोलुर गेलेगिरि हान्जानो 37 नं दोनस्रि ब्लक TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारिया गावनि आखाइजों बान्थाखौ गथायो। बे हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिनि सोंथियाव TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मुसाहारिया मा फोरमायदों गुवारै मिथिनानै लादो। BTR सरकारनि चिफ मानगेदा प्रमद बर'नि जि सान्थौ आरो मोनसे जि सानस्रिजों जोंनि इयुथ जायफ्रा फुटबल गेलेनानै मोजां मोनग्रा बिथांमोनखौ इनकारेज खालामनायजों लोगोसे गोजौआव दावगालांहोनो हानाय बायदि मोनसे बिथांखि लानानै थांनाय जुन मासनि 14 अक्ट'निफ्राय नैबे दैफांखथि प्लेग्राउन्डआव बियो बोरिगाव BCDCनि सिङाव गोलैयो आरो बेयावनो मानगेदा चिफ बिथाङा गावनो फैनानै बेखौ गावनि आखाइजोंनो बेखेवना गालांदोंमोन बे CM कापखौ आरो बियो थांनाय 14 निफ्राय जानानै दिनै जिहेतु 18 अक्ट' जाबाय बे 18 अक्ट'आव दिनै फाइनाल एबा जोबथा बादायलायनाय बे दैफांखथि इयुथ क्लाब लोगोसे खासिबारि सियालमारि इयुथ क्लाबनि गेजेराव दिनै दा जागासिनो दं। दासिमहालागै दैफांखथि इयुथ क्लाबा 1 गलाव दिनै आवगायबाय थादों, बिथांमोना 0। ओंखायनो बेखौ नायनानै खोब मोजां मोनदों आङो, बेयाव फैना मोजां मोनदों आरो बिथांमोना फ्राय खेला धुलायाव बे ओनसोला स्पेसियेलि फुटबलाव बिराद मोजां गेलेग्रा दं, बिसोर स्टेट लेभेलसिमहालागै गेलेग्रा दं। ओंखायनो आं आसा खालामदों बे ओनसोलनिफ्रायबो बा नैबे 37 दोनस्रि समस्तिनिफ्राय जाहाथे जिल्ला लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव देरहाहैनो हाथों जों बेखौ नोजोर खालामनानै आरो बेखौ जोंनियाव बेयाव BTC कनस्टिटिउन्सि लेभेलाव फैगौ 22 अक्ट'निफ्राय जागायगोन होननानै मोनसे माबा खालामदों, कम्पिटिसन टिम आरो बे CM कापआनो आरो बेखौबो जोङो दा बिनि क्लाबनि आरो BCDCनि चेयारमेन आरो जोंनि मावथिफोर आरो फुटबल मोजां मोनग्रा रायजोफोरजों जों सावरायनानै दा फैगौ बे कनस्टिटिउन्सि लेभेलनि CM कापखौबो नैबे दैफांखथि प्लेग्राउन्डआवनो गेलेग्रा फोथारावनो जों खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों। दासिमहालागै जोंनियाव गासै 13टा BCDC दंमोनब्लाबो बेवहाय 9टाल' जोंहा BCDCआ जोंनो बे खेलखौ दिनैहाय फाथिनानै दिनै फाइनालाव दिनै जोबथा जिथु BCDC लेभेलनि बे नैबे 9टा जोङो टिमखौ लानानै फैगौ 22निफ्राय जों बेयाव खालामगोन आरो आं आसा खालामदों बेवहाय जे BCDC लेभेलनिफ्राय मोजां गेलेग्राफोर बेयाव कम्पिटिसन बेयाव बाहागो लाफैगोन बादायलायनायाव बिथांमोना जाहाथे भबिसत दावगालांथों मोजाङै जाहाथे भबिसत गाव गावनि लाइफखौ दाहैनो हाथों, केरियार दाहैनो हाथों, बिनि थाखायनो जों बेखौ नोजोर बोदों आरो बेवहाय मोजां खहारि मोनदों, रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों बे फुटबलखौ आरो फ्राय लैहोर जोंनि सेंग्राफ्राबो बेयाव बाहागो लादों। ओंखायनो जि BTR सरकारनि मानगेदा प्रमद बर' बिथाङा जि आसा खालामनानै बा जि सान्थौजों बेखौ खालामदों बे खोब मोजां जादों।